दिनै बे हाबाफारियाव रादाब बुथुमगिरि सार बिथांमोना फैनायनि थाखाय आं गोजोननाय मोनदों आरो बेजोंनो लोगोसे रादाब नायगिरि बर' हारिनि मानगोनां सार बिथांमोनजों लोगोसे बर' सुबुंफोरनिसिम आङो अननाय सिबिनाय खुलुमनायखौ आं बावहरबाय। दिनै जोङो टंला फरायसालिमायाव सेथि आगु रंजालि बैसागु जोङो खुंदों। जोंनि बे टंला जौमा फरायसालिमा दालाइ दुलाराय बर' फरायसा आफादा थामहिनबा टंला कलेज इउनिट दाबसुआ बे हाबाफारियाव जोङो खुंनायनि मेन उद्देश्यआ बेनो, जोंहा फरायसा हिसाबै जोंहाबो मोनसे बिबान दङ दि जोंहा हारिमुनि आसार खान्थिखौ मोनथिनायजों लोगोसे आरो बेजोंनो लोगोसे नैबे सेथि आगु रंजालि बैसागु खुंनायनि गेजेरजों जोङो बर' हारिनि गेजेराव जोङो बर' फरायसानि गेजेराव जोङो खौसेथिखौ जोङो बांहोनो नाजादों। आं बेखौनो खावलायदों, मानो होननानै बुङोब्ला जोंनि टंला फरायसालिमायाव गोबां बर' फरायसाया गावजों गाव नायनो हालायै बायदि रोखोमनि जोंहा गावनानै दङ। दि जोंहा थांनाय समफोराव ओरैबायदि मोनसे कन्डिसन थांबाय, जाय कन्डिसनखौ जों दिनै बावगारलायनानै जाय जाहोनफोरखौ जाय जाथायफोरखौ जों बावगारलायनानै नैबे मोनसे जोंहा आगु रंजालि बैसागु फोरबो खुंनायनि गेजेरजों जोङो मोनसा मोनसेफोरखौ ज्राब गारनानै दि खौसेथियै जों रंजानायनि बेन्दोंआव मोनसे हाबाफारि जों लादों आरो बे हाबाफारिखौ लानो मोननानै जोङो गोजोननाय मोनदों। आरो बे हाबाफारियाव साफ्रोम बर' फरायसुला फरायसुलि बिथांमोना हारिमुनि खसाब गाननानै फैदों आरो जोबोर समायना साबना हामना नुनो मोनदों। जोंनि बेलायाव जोङो नुनो मोनो, बर' हारिनि गेजेराव जोङो नुनो मोनो माखासे जोंहा हारिमुनि बेलायाव जोङो खमखौ जोङो नुनो मोनो। मानो होननानै बुङोब्ला जोङो नायनांगोन, जोङो फरायसा हिसाबै जोङो लाइमोन हिसाबै जोङो फारफ्रोम बिथिंथिं जोङो नायनांगोन। मानो होननानै बुङोब्ला जोंहा मावनो गोनां लाइमोन हिसाबै जोंहा गोबां बिबान दङ, दायथ' दङ। मानो होननानै बुङोब्ला हारिखौ जुदि हारि हिसाबै जुदि दानोब्ला आरो लोगोसे हारिनि माखासे जोंहा बर' हारिनि माखासे जोंहा आसार खान्थिखौ जुदि जोङो फोथांनानै जुदि लाखिनोब्ला जों लाइमोनफोराबो जोङो बाहागो लानांगोन। आरो बेजोंनो लोगोसे आङो खावलायनो लुगैदों दि बर' हारिनि गेजेराव जोंहा माखासे जोंहा आसार खान्थि जोंहा खुंफुंनाय जायो। बे आसार खान्थि खुंफुंनायाव जोंहा गोबां खम गियानखौ जोंहा लाइमोनफोरा जोंहा मोनथिनो मोनो। मानो होननानै बुङोब्ला बाहागो लानाया जोंहा गोबां खम जायो। दा जायनि थाखाय नैबे मोनसे हाबाफारिनि खुंनायनि गेजेरजों गेदेरखौ मान होनाय, उन्दैखौ अननाय मोनसे हाबाफारि लादों आरो बिनि गेजेरजों मोनसे हाबाफारि लाबावदों जोङो जि गोजोन आरो खौसेथिनि रंजालि बैसागु मोसानाय जमायै जोङो लादों। आरो बिनि गेजेरजों जोङो माखासे लाइमोनफोरखौ हारिमुनि खसाब गाननानै माखासे हारिमुनि आसार खान्थिफोरखौ जोङो सावरायलायनानै मोननानै जोङो गोजोननाय मोनदों। सोंना होदो नोङो। बे मोनसे जोंनि गोसो गोरबोआवबो जोंहा जाखांफैबाय थायो। मानो होननानै बुङोब्ला जोङो नुनो मोनो जोंनि फरायसालिमायावनो माखासे जोंहा रुल्स दङ जि लाइमोन सिख्लाफोरा जोंनि बर'नि दख'ना गानना फैनो मोनो। आरो बे लेखायै जोङो खावलायो, माखासे जोङो जाहोनखौ जों नुनो मोनदों। वेस्टार्नआ साबबोनायनि जाहोनाव आरो माखासे मडार्निटिया हाबनायनि जाहोनाव जोंनि हारिमुनि खसाब गाननाया गोबां खम जालांदों। नाथाय बिनि बेलायाव आङो लाइमोन बिथांफोरखौ आं खावलायनो लुगैदों, जोङो हारिमुखौ जुदि जोङो लांफानोब्ला, थामहिनबा जोंनि हारिखौ जोङो सिनायथि होनोब्ला जोंहा हारिमुनि जोंहा गोनांथि दङ। आरो हारिमुजों लोगोसे हारिमुनि खसाबखौ जोङो गाननांगोन आरो हारिमुनि खसाब गाननानै जोङो बर' हारि हिसाबै जोङो सिनायथि होनांगोन। आरो बे बर' हारि हिसाबै जोङो सिनायथि होनो थाखाय लाइमोन साफ्रोम बिथांमोना हारिमुनि खसाबखौ जाहाथे गोजान खालामनाङा, सानफ्रोमबो जाहाथे हारिमुनि खसाबजों जाहाथे साबना हामना जोंखौ नुनो मोनो। बेनिखायनो जोङो सिख्लायानो जा, जोंहा सेंग्रायानो जा, लाइमोनानो जा, जोङो हारिमुनि खसाबखौ अरायबो जोङो मान होनांगौ आरो गाननांगौ। लाइमोनफोरा हारिमुआव बाहागो लानाया जोबोद गोनांथि दङ। मानो होननानै बुङोब्ला जोंनि बे बर' हारिखौ जोङो जुदि गेरेमसा बर' माहारि जुदि जोङो दानोब्ला आरो लोगोसे बर' हारिखौ बिश्व दरबाराव जुदि जोङो सिनायथि जुदि होनोब्ला जोङो बर'नि साफ्रोम लाइमोन बिथांमोना, सेंग्रायानो जा सिख्लायानो जा, गासै लाइमोन बिथांमोना नैबे हारिमुनि बेलायाव जोङो बारसोमनांगोन। मानो होननानै बुङोब्ला जोंनि हारिमुवा जोबोर साबना हामना, समायना रमायना। गुबुन गुबुन जनजातिनि सुबुंफोरा जोंनि हारिमुनि खसाबखौ गाननानै मोदाननायखौ नुनानै, समायना रमायनाखौ नुनानै, साबना हामनाखौ नुनानै बाख्नायो। मानो होननानै बुङोब्ला जोङो नुनो मोनो जोंनि हारिमुनि खसाबा, बर' हारिनि खसाबा जोबोद समायना। बेनिखायनो बेफोरबायदि बेलायाव, हारिमुनि बेलायाव जाहाथे जोङो उन जानानै थायालासेनो मोनफ्रोमबो जोङो बर'नि फोरबोआवनो जा, बर'नि माखासे मेल मिथिङावनो जा, जोंनि लाइमोन बिथांमोना जाहाथे हारिमुनि खसाब गाननानै आरो लोगोसे मोनफ्रोमबो जाहाथे हारिमुआव जाहाथे बाहागो लानानै बर' हारिखौ जाहाथे बे हारिमुनि गेजेरजों जाहाथे बिश्व दरबाराव जाहाथे साबना हामना खालामनानै जाहाथे सिनायथि होयो, आं बेखौसो आसा फारिदों। जोबथारनायाव आङो फैबाय थानाय
जि इयुन जोलै थामहिनबा सेंग्रा सिख्ला बिथांमोननिसिम आङो खावलायनो लुगैदों नैबे समा मोनसे बादायलायनायनि सम बे बादायलायनाय समाव रावबो उनफिननानै थायाखै रावबो उन जानानै थायाखै मानो होननानै बुङोब्ला नैबे बादायनाय मुगायाव बयबो जनजातिनि सुबुङा बयबो हारिनि सुबुङा गोजौ फारसे आगान सुरलांगासिनो दङ जोंनि बर' हारिनि लाइमोन बिथांमोनखौ आं खावलायनो लुगैदों जनानै थानाङा बानाय मेंनायखौ गार उन्दुनायखौ गार अलसिया आखुखौ गार मानो होननानै बुङोब्ला हारि दाफुंनो थाखाय नों आंहाबो बिबान लानांगोन बर' हारिखौ खौसेथि खालामनो थाखाय नों आंहाबो बिबान लानांगोन बर' हारिखौ गेरेमसा बर' माहारि दानो थाखाय नों आंहानो बिबान लानांगोन बेनिखायनो इयुन जोलैनि लाइमोन बिथांमोनखौ आं खावलायनो लुगैदों समखौ आद्रि खालामनाङा समखौ ओरैनो वेस्ट खालामनाङा मानो होननानै बुङोब्ला सम बायदियै जोङो खामानि मावनांगौ आरो नैबे बुहुम बिखायाव जोङो दान्दिसे समनि थाखाय जोङो जिउ लानानै फैदों बे दान्दिसे सम जिउ लानायाव जाहाथे जोङो आलो गोजोनै जाहाथे ओरैबायदि मोनसे खामानि मावनानै जाहाथे गालाङो जाय खामानिया जोंखौ अराय समबो गोसोखांहोयो आं बेखौसो आं खावलायनो लुगैयो आरो जोबथारनायाव आङो लाइमोन बिथांमोनखौ आं खावलायनो लुगैदों जाहाथे फेग्रा मुवा बेसादफोरखौ जाहाथे दाला माखासे जेनेबा ड्राग्स एडिक्टेड जानाय मानसिफोरखौ जों नुनो मोनो बेफोरबायदियाव जाहाथे टाइमखौ वेस्ट खालामनाङा गोग्गो सोलोंथायाव जाहाथे गोसो होयो जाहाथे गावनि थांखि फारसे जाहाथे गोसो होयो आरो बेजोंनो लोगोसे हारिखौ दानायाव जाहाथे बयबो जाहाथे गोसो होयो आं बेखौ आसा फारिबाय जोबथारनायाव आङो खावलायबाय दि बर' हारिखौ खौसेथि खालामनो बर' हारिखौ गेरेमसा बर' माहारि दानो थाखाय इयुन जोलैनि जाखांफुनाय सेंग्राजों लोगोसे माखासे लाइमोनफोरनि माखासे खामानि मावनायनि गेजेरजों जोङो बर' हारिखौ खौसेथि आरो बर' हारिखौ बिश्व दरबाराव जोङो सिनायथि होनो हागोन बेनिखायनो बयबो जाहाथे बर' हारिखौ गेरेमसा बर' माहारि दानो थाखाय जाहाथे उन जानानै थायालासेनो जाहाथे ओंखारबोयो आं बेखौ आसा फारिबाय गोजोन्थों